बुंनो आरो रोंदोंनि थैनायनि सोमोन्दै जेबो मिथिथारा होननानै हाय आंनि लोगो नोंथांमोन आसा खालामो नोंसोरखौ गासिबो मोजाङै दं होननानै स' गाइस बे भिडिअआ नैबे निउबो एप्सनि मददजों फोसावनाय जादों बे निउबो एप्सनि मददजों फोसावनाय जादों स' गाइस नोंसोर बे निउबो एप्सखौ नोंसोरो आं डिसक्रिप्शन लिंकआव मोनगोन नोंसोरो थांनानै डाउनलड खालामदो आरो अपेन खालामनानै बे सुग्रोम भिडिअखौ नोंसोरो नायहैदो ओमफ्राय नोंसोरो बे एप्सखौ नोंसोरो प्ले स्ट'रावबो मोनगोन बे निउबो एप्सखौ नोंसोर प्ले स्ट'रावबो मोनगोन आरो आं डिसक्रिप्शन लिंकआवबो होनाय जादों आङो स' गाइस बे सुग्रोम भिडिअखौ नायनोब्ला नोंसोर बे निउबो एप्सखौ नोंसोरो डाउनलड खालामनांगोन नोंसोर फ्रियावनो डाउनलड खालामनो हागोन आं डिसक्रिप्शन लिंकआव दं नोंसोर थांनानै फ्रियाव डाउनलड खालामनो हायो आरो प्ले स्ट'रावबो मोनगोन स' गाइस आंनि चेनेलाव जाय गोदान भिडिअ नायदों बिसोर साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनानै होदो स' गाइस एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय